माबायदि नांखो फैनानै फैनाथ' मोजां नांदो दा एकदम मेंबाय नङा बिराद गोजौ मेंबाय फैनो हागोन सोरबो नङा होमबा नेक्स्ट इयाराव दिनै लास्ट दिनै जोबथा मोजां नांदो जोंबो फैनानै কি খবর ভাল না नमस्ते आश्रम मेलानि जा पुलिस गार्डानि नमस्ते नमस्ते ओसी नमस्ते कुसुम नमस्ते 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 हेलो खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गाहाम हामग्लायनाय नोंथांमोननिसिम बयनिसिमबो गिबि गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम बावहरग्रोनाय जाबाय स' दिनै आङो बहुत गोबावनि उनाव दिनै आंनि इउटुब चेनेलाव नोंथांमोननो मोनसे ब्लग भिडिअ खालामनो आखायाव लानाय जादों स' जोङो दायो गामिनिफ्राय आं दायो नै गामिनि लांगोना खाथियाव दङ ओमफ्राय लोगोफोरबो दङ जोङो दाबसे जायगायाव माने बेरायनो थांनो नागिरदों माने मिनिमाम हप्तासे जाबाय आरोना मोनसे आश्रम फुजा जायो आश्रम मेला होननाय बे जायगायाव जोङो बेरायनो थांनो नागिरदों माने बे आश्रम फुजाया दिनै फैयै फैयै जोबथा सान बे जोबथा सानाव जोङो नुजाथि हैगोन माने बेरायहैगोन स' नोंथांमोननो दिन्थिगोन बे आश्रम फुजायाव मा जागोन मा जाया बेखौनो नोंथांमोननो दिन्थिलांगोन स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय आङो नोंथांमोननो आंनि लोगोफोर थांगोन बेयाव जोङो गासै साब्रै जागोन आंजों ओमफ्राय आं नोंथांमोननो लोगोफोरखौ दिन्थिगोन स' नै बिश्वजित बर' ओमफ्राय आरो नै रहित बर' नै देरहासार बर' स' बिसोरो आंनिनो कलेज फ्रेन्ड लोगो गोजा गासैबो ओमफ्राय दायो आं नोंथांमोननो लोगोफोरखौ दिन्थिबाय ओमफ्राय जों दायो थांदोनि आश्रम फुजा माने बे आश्रम फुजाया भुटान खाथि खाथि आरोना बे जायगायाव जों दायो थांदोनि स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बाइकआव गाखोबाय माने सलायबायबो आरो लोगोफ्रानो आं दायो जनानै दङ उनथिं ओमफ्राय जानिखि आश्रम फुजा बे आश्रम फुजायाव सहैनो थाखाय जोंनिफ्राय आधा घन्टासो लायो बांद्राय गोजान नङा जायगाया स' बेयाव ओरैबायदि माने जायगाया ओरैबायदि समायना आरोना पाहार गोजा बेयाव बे पाहाराव गुबुन गुबुन धोरोमनि माने मन्दिर नोंथांमोना नुनो मोनगोन बेयाव नोंथांमोना दिन्थिगोन मेला जायो बेयाव जोबोर मानसि थाङो बेयाव ओमफ्राय दिनै जोबथा बे फुजाया ओमफ्राय बे फुजायाव जोङो जोबथा हिसाबै थांनो नागिरदों बेरायनो स' सिगाङाव थांदोंमोन देग्लाय दे बोसोरनै जासिगोन आरोना बे जायगायाव थांनाया थ' दिनै जोबथा सान बेयाव दायो थांदोनि थ' नायलांबाय था नोंथांमोना मोजां नांगोन भिडिअखौ स' नोंथांमोना मोजां नांदोंब्ला कमेन्ट्स खालामबानो जाबाय दायो जोङो थांदोनि नोंथांमोनखौ लोगो मोनगोन दा आश्रम फुजायाव लोगोफोर जों नै दायो ओमफ्राय नै लामायाव दङ माने सासे लोगो नेबाय थादों आरोना जोंनि एरियानिनो लोगो सासे फैबाय थादों जोंनि कलेजनिनो खैराबारि कलेजनिनो जिएस बिथाङा माने हारसिं फैबाय थादों माने जों फैग्रोनाय जाबाय आरोना जों दायो नै बामोनजुलि जायगायाव माने दङ सोरगिदिं नै पुरा माने साहा बागान गोजा आरोना जोंनि एरियाथिं बिराद साहा बागान गोजाल'खालै लोगोफोर स' नोंथांमोना माब्लाबा फैनो हागोन आरोना बे जायगायाव माने नैबेनो लामाया भुटान मोनहैगोन ना भुटान थांनो हागौ बाय चान्स ने जों भुटानबो थांनो हागौ स' दायो माने अपेन खालामदों खालामाखैथाय भुटानखौ मा बुङो नोंनिबा दाथ' बेखौ जेबो बुंथ'नो हाया जों दा बहुत गोबाव जाबाय थाङिया माने दा नायनोसै दायो मा जायो थांनाय जायो जाया भुटानाव थाङिया जोबोर गोबाव जाबाय आरोना बे COVID-19नि थाखाय माने बिथिंहाय बन्द' खालामना दोनदों बेनो लामाया बिथिंनो मोनहैगोन सामब्रां बिथिंनो मोनहैगोन आश्रम फुजा स' बिथां लोगोनिफ्राय आङो सोंना लानो नागिरदों बे आश्रम फुजायाव नोङो खैबारसो थांखो ओरैनो थांनाय बोसोराव नामा आङो खनसे थांबाय सिगाङाव बेनिफ्राय बेयाव थांनायाव फार्स्ट ओरैनो एसे अखा मोनजेनदोंमोन ओमफ्राय देग्लायबो जास्ट वेदारा बिदिनो खालामो दिनै बे बोथोरा माने अखा हादों नागिरदों हालियानो माबोरै जायोसै दायोसो मिथिगोन मा जायो स' आरो लोगोफोरनिफ्राय सोंबावनो नागिरदों स' देरहा दिनै माने फार्स्ट टाइम आरो ना सिगाङाव थांदोंमोन आरो
खोनथाम थांबाय बिथाङा माने खोनथाम थांबाय आंनियाथ' दिनै दे माने बोसोरनै जासिगोन आरोना नै बिथां रहितनिफ्रायबो सोंनानै लागोन स' आंनि थाखाय फार्स्ट टाइमानो होननांगोन फार्स्ट टाइम आरोना फार्स्ट टाइम बे मेलायाव फैनाय आरो औ माने बिथाङा माने बुंदों माने फार्स्ट टाइम आरोना आंनिया बोसोरनै जासिगोन आरोना ओमफ्राय लोगोआ माने दसे समनि उनाव मोनफैसिगोन आं नोंथांमोननो दिन्थिगोन स' बे एरियानिफ्राय बे जायगानिफ्राय जोङो जायनाखि मेला जानाय बे मेलाया माने एसे दंबावो आरोना मिनिमाम 10 मिनिटसो लागोन आरोना स' नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना स' किय हायसा मिनिदो माखौबा स्टुडेन्ट आरोना बिसोरो स' लोगोफोर नै दायो लोगोफ्रा माने सफैबाय लोगोआनो आरो बेजों लोगोसे सासे लोगो फैफादों स' जों दायो थांदोनि आश्रम फुजायाव स' नायलांबाय था नोंथांमोना स' दायो जों थांदोनि स्टार्ट खालामदो बाइकखौ जोंना ड्राइभारानो दे सलायदो दायो जों थांदोनि स' नायलांबाय था नोंथांमोना लोगोफोर नै जों फैबाय थानायावनो सासे जोंनि गोदोनि माने क्लास फ्रेन्ड लोगो मोनदों नै बेनो अशक बेनो जोबोद लोगोमोन जोङो मानिब्रा फैसा खुस्रा नाय दे फैसा खुस्रा नाय दावत किमान লাগে আমার চকুত যাবি না আমি ওটাই আছি नै लोगोफोर बैनो नै बै पाहार नुहुरनाया ना बे खाथियावनो जायो आश्रम फुजाया जों मोनहैसिगोन नै ओइ लालाय मारै फैनाय जागोन नोंलाय लक खालामनो हादे नै टिकेटखौ मोनसे लांफाव लोगोफोर जोङो माने बाइकखौ स्टेन्डआव दोनबोबाय ओमफ्राय दायो जोङो जायनाखि फुजा जानाय मेला बे जायगायाव जों थांगोन ओमफ्राय नै सोरगिदिं पाहार गोजा आरोना बे पाहारावनो जों दायो गाखोगोन ओमफ्राय लोगोफ्रा नै उनथिंहाय दङ फैबाय थादो स' जों दायो पाहाराव गाखोगोन हाजो आं पाहारसो होनफ्लांदों हाजोसो दै जों दायो हाजोआव गाखोनो नागिरदों मा खबरब्रा सोरि दे खबरा जोबोरिया बोरिया ना हामाबो दा मा सिनायगिरिसो फैनाय जादों ना औ दे मा सिनायगिरिसो फैनाय जादों ना हाजोआव गाखोनोसै आरोना हाजोआव नोंखौ आं नागिरो नोंनि अनगा बोरो आं थांना थानो मेगनजोंल' नोंनिसिम सहैयो फोरमायनो आंनि खोथा आं गिनाय मोनो जेब्ला नों आंनि सेराव सौफैयो आं नङा गुबुन जायो जेब्ला गावनि गोसोआं बुरखायो अब्ला नों आंनिफ्राय जानगारलाङो नोंनि मिनिनाय नोंनि जों दायो नै बे गाहायनिफ्राय जों दायो हाजो सायाव गाखोबाय ओमफ्राय नै लोगोफ्रा गोजौआव मोनहैग्रोबाय ओमफ्राय आं दायो गाहायाव दङ ओमफ्राय दायो
जेबोआनो जायाखै नै दासो आदा गाखोदो बेखिनियानो जोबोर मेंबाय लोगोफ्रा एद टाग्रा गोजा मोनहैग्रोबाय नै आं एद मेंजोब्बायलै आयौ मा जागोन मदन मेंबाय नामा आं मेङालै बिसो मेङाखै मेङाखैना मेङाखैनो बाट आंखौ जोबोर मेंबायलै स' जों दायो हाजो सायाव गाखोबाय थादो मेंबाय नामा मेंबायलै हाला एकदम एनार्जि गैला स्ल' मोसन मा नोंसोर मेङाखै नामा मेंबाय दे मेंबाय आल्ला मेङाखै असक मेंबाय स' लोगोफोर बैखौ नुदोंना बे गाहायनिफ्राय जों दायो फैयै बैथिंफ्राय दायो नै बे जायगायाव मोनफैबाय जों जोबोर गोजौआव जों गाखोनानै दंफैयो ओमफ्राय बियो जाबाय नेपालि मन्दिर ओमफ्राय मदन माबायदि नांखो फैनानै फैनाथ' मोजां नांदो दा एकदम मेंबाय नङा बिराद गोजौ मेंबाय फैनो हागोन सोरबो नङा होमबा नेक्स्ट इयाराव दिनै लास्ट दिनै जोबथा मोजां नांदो जोंबो फैनानै स' नोंथांमोना आङो लकेसनखौ दिन्थिनो नोंथांमोना नायबानो जाबाय आं दायो बिनि लकेसनखौ नोंथांमोना दिन्थिनो दे नायबानो जाबाय स' बोथोराबो दायो नै गाज्रि खालामदिसै अखा हासिगोन ओंखायनो जोङो दायो गाहायाव ओंखारसै आरोना नै फैदो जों दायो गाहायाव ओंखारनोसै फैथारसिगोन अखाया अखा हाबाय लोगोफोर अखा लोगोफोर जोङो गोजौनिफ्राय ओंखारबोबाय मानो ओंखारनो गोनां जाखो होनना बुङोब्ला अखायानो हाना होबाय नै आं दहाय बुंखादोंमोन ना थांनाय बोसोर जों अखा मोन्दों देग्लायबो अखा मोन्दों जोङो आनलाकि स' गोजौनिफ्राय जों दायो गाहायाव ओंखारबोबाय आं दायो मबाइलजोंसो खालामबाय दे मबाइलखौ केमेराखौ आङो बेगाव सोनानै लाबाय दायो मबाइलजोंसो खालामदों स' दायो गाहायाव ओंखारलांदोनि अखा हाबाबो भिडिअ खालामनायखौ गारा ने अखा हाबाबो भिडिअ खालामनायखौ गारा मबाइलजों खालामगोन ना स' नै मेलाया नै बिदिनो अखाथ' हाना होबाय माबायदि नांखोब्रा बोरै नांखो बे अखायानो हाना होबायदि बिराद फाल्टु खालामबाय जों इन्जयखौनो मोनासै थांनाय बोसोरावथ' बेबायदि हादोंमोन अखाया एसे ना हासुरिजों एबारा बिराद स्पिड हासुरिजों बारा रोंनो दायो जोङो गरम माने साहा लोंसै आरोना गरम जोंना नै केमेराखौ बहा सोना लाबाय उदिसियाव सोना लाबाय बासै बिथाङा सेफटि खालामबाय मास मोनथाम जाबाय मास मोनथाम दायो जोङो दखानाव थांदोंनि नै जा पुलिसा কি খবর ভাল না नमस्ते आश्रम मेलानि जा पुलिस गार्ड नै ओसी नमस्ते कुसुम नमस्ते दायो जोङो थांदोनि स' लोगोफोर अखा गारखांनायनि उनाव जोङो जायनाखि हाजो बिनि हाजो बेयाव माने मोजां समायना दैमा दं आरोना बेनो नै दैमाया बाट बेयाव बे दैमायाव माने दै गैया आरोना बैथिंहाय दङ एसे
ओमफ्राय जों एसे बेरायदोंमोन दैमा सेर सेर ओमफ्राय नै हाजोआ जोबोर समायना ओमफ्राय आं दायो मबाइलजों खालामदों माने अखायाबो दायो खोरोमगासिनो आरो ने एकदम खोमसि खालामदों जों माने बे जायगानिफ्राय जोङो थांनो नागिरदों न'सिम माने दायो टाइमबो जाबाय मोनानोबो हमनोसै ओंखायनो जोङो माने भिडिअखौ फोजोबनो होननानै सानदों आरोना लोगोफ्रा नै गासिबो बिसोर एक्सट्रा जाजोब्बाय आरोना लोगोफ्रा गासिबो एक्सट्रा ओमफ्राय आङो भिडिअखौ फोजोबनो सानदों स' नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां नांदोंब्ला नोंथांमोना कमेन्ट्स खालाम लाइक खालाम स' बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननो फिन आरो ब्लग भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन स' दायो आङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो होननानै सानदों स' लोगोफ्रा मा बुङो बाय होनदो दे लोगोफोर दे लोगोफोर भिडिअ बाय होनदो दे स' लोगोफोर भिडिअखौ इन खालामसै स' आरो लोगोफोर दंबावो आं बिसोरबो बाय लानो नागिरदों आं थांबाय थादों नै बाय होनदोब्रा दे एसे बुंहरदो बाय थांसै जोङो बिदाय बिनिफ्राय बाय लाबाय होनना स' जोङो दायो जों बाइक दोननाय जायगा स्टेन्ड बे स्टेनाव थांनोसै भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय स' माबाफोर बे ब्लग भिडिअ बनायनायाव माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला अननानै प्लिज निमाहा खालामबानो जाबाय बेखौ बुंनाय थाबाय भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय बाट मा होनना बुङो ना माने ब्लग बनायनायनि एक्सपिरियेन्स गैया आरो नालाय बेनिखायनो माबाफोर गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोना आंखौ निमाहा होबानो जाबाय बेखिनियावनो फोजोबनानै दोननाय जाबाय दिनैनि भिडिअखौ बाय